এরপর জানিলে আপনি তাকে উপর যাবেন এটাই হবে না এই ফটোগুলো ঠিকঠাক করবো তোমার উঠাবো করবো কোনো মাঠে নাইলে ঘুরে দিব আপনারা আইসে বিজিগুলো হাই একসঙ্গে প্রোটেকশন হলো মানে গতিকে আর আপনার টিমগুলো ঠিক করো এইগুলো ঠিক করো ভালো করো কারণ আপনি যদি দেখে থাকেন ছাত্রছাত্রী কিন্তু ভালো করবেন আপনি যদি স্টিক থাকিব টিচার ছাত্র ঠিক কিন্তু আপনার প্রিন্সিপাল মর্যাদা ড্রেসপিং দিয়ে এনেকে নাই ভালো যে মর্যাদা নাই গতিকে প্রিন্সিপালের জন্য মন এই কলেজ কোনো বা সেকেন্ডারি সিনিয়র সেকেন্ডারি মেইন হল আপনি আপনার উপরে ছাত্রছাত্রী চলিব আপনার উপরে ক্লাস শিক্ষকগুলো চলিব আপনার উপরে চলিব पर्बतझराया मोनसे जौगानो हायै दै सिङाव थानाय बादि क'क्राझार जिल्लानि सिङाव थाब्लाबो बुंथियो आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा धनसायाम दासआ क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ बेन्दोंआव थानाय गोजौ फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि थासारिखौ गोख्रों नोजोर लादों आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा धनसायाम दासआ नंगौ बिटिआरनि सीएम गाहाय प्रमद बर' बिटिआर सोरखारनि खोथा होबोनाय बादि परिवर्तन सरकार उन्नति दरकार सोदोब रिंखांहोबोनाय खोथा मथे दिनै पर्बतझरानि गासै जौगानाय मावथांखिनि नोजोरजों गार्जेन बिबानाव मोननाय इएम धनसायाम दासनि गोजौ फरायसालि आरो फरायसालिमाखौ नायगिदिंनाय मख'नो गोनांदि बिथाङा टिपकाइ सिनियर सेकेन्डारि फरायसालिमायाव नायगिदिंफैना लोगोसे फोरोंगिरि आरो गोरायुंफोरनि गाननाय जोमनाय मोजां जानांगौ होनना बुङो आरो सासे गोरायुंनि आरांगा सायाव सोदोब बाख्रि बिजाबजों लोगोसे गोनांथि बिजाबफोरखौबो थानो नांगौ होनना बुंथियो आरोबाव बिथाङा बुंथिबावोदि गाननाय जोमनाय फोरोंगिरिब्ला फोरोंगिरि महरै फैनांगौ होनना बिबुंथियाव मख'यो पर्बतझरानि जौगाखांनायनि खामानि मावनो गार्जेन बिबानाव मोननाय इएम धनसायाम दासआ टिपकाइ सिनियर सेकेन्डारि फरायसालिमायाव नुजाथिफैना खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनि आं सिनियर सेकेन्डारि टिपकाइनि सिनियर सेकेन्डारि हाई सेकेन्डारियाव फैबाय फैनानै आं नुबाय जे इनि स्कुलनि बाउन्डारिनि एरियायाव गथा बहुतखिनि आगफिलिं खालामनाय खामानि दङ बारहुंखा फैबाबो अखा हाबा दै जमा जागोन गथ'फोर थाबायनाय थाखायनो उसुबिदा जागोन बेनि थाखायनो जोंहा टिएससि चेयारमेन दङ भाइस चेयारमेन दङ बेखौबो बुंबाय जे चेयारमेनखौ बुंनानै जों इयाव ब्लकनिफ्राय 7 लाखसिम आगफिलिं हमनानै फबनो हानायखौ बेबस्था लानानै आं बुंबाय आरो प्लास आं मोनसे गाज्रि मोनबाय मा जि मोनसे बिल्डिं बानायदोंमोन दा बे बिल्डिंआव इबायदि जादों जेन बिल्डिं बानायनो कुनु मुल्य गैया जादों कारण जि फ्लर बानायदो फ्लराथ' मथा-मथि कुनु माबानो गैला दानिफ्राय गावनानै दिहुनगासिनो दङ आखाइजों दिहुननो हायो बेबायदि बानायनानै फैसाखौ दिहुनना जानाय ठिकादारफोरा जुदि बिदि खालामोब्ला माबोरै जागोन बेनि थाखायनो गाज्रि मोनदों कारण प्रिन्सिपालाबो एसे अके होनो नाङामोन एनअसि होनो नाङामोन खामानि क्लियार जायाखै दा एनअसि होआ बुंनांगोन आरो इसोर एप्लिकेसन लिरनानै जुदि सायाव होबोला आरो मोनसे सायाव बानायनो लागा रुम दङानो बानायाखै फैसाखौ दिहुना खिन्थु जाबाय आरो सिङाव जि थालाय खालामदो इयाव थालाय खालामनायाबो दा गावलांबाय जुदि बोसोरसे जायाबानो था गावलांबा मा न' जाबाय बिलाय बेखौ नुनो आं गाज्रि मोनदों कारण आरो इनि उनाव दा बर्तमान जि आमार प्रिन्सिपाला जयो इ रुमखौ थिग माने क्लियार खालामनाया मोजां दङ कारण प्रिन्सिपाल सासे थाबोला थानाय जायगायाव जेन इनि टेबुलाव डिस रानिंफ्रा आरम्भ खालाम कमप्लिट खिताबफोर थानो नांगौ नियम मथे खालि टेबुला नामा थाबा जाया अकस्मात माबा मोनसे रोङाखै दिहुनबाय नायबाय नायनानै इखौ लिरनो हायो दा बिनि थाखायनो बुंबाय जे जि दा प्रब्लेम दङ दा प्रिन्सिपाला लिरनानै जोंनि माबायाव होदो अफिसाव होदो आं इनिखौ बाहायनानै लानानै जों डक्टर सिएसडि प्रमद बर'सिम जों इखौ होगोन जोंहा बिटिआर चिफ प्रधान दङ दा इडुकेसन डिपार्टमेन्टनि मानसि बेनि थाखायनो दा फैसाबो दा गोदान गोदान फैगासिनो दङ जे इखौ मावनायनि सेस्था लानानै दा खावलायगोन कमप्लिट मास्टारफोरखौ नुदोंबा मास्टारफोर खमानो दं होनदो दा सानै दा पेन्सन थांगासिनो दङ दा मास्टार गैया होनदो दा मास्टार गैयाबा आं चिफजों रायलायगोन चिफजों रायलाय माबोरै मास्टार होनो हायो बेखौ जों रायलायनानै उनाव होनाय सेस्था लागोन आरो मास्टारफोराबो गुरुत्व नाङो जाय स्कुल गथ'फोरखौ फरायनाय थाखैनाय जुदि टिचारनि गाननायफोर जोमनायफोरा थिग नङाब्ला गथ'फोर बेनो जागोन ना बेनि थाखाय जुदि टिचार बिदि फैनांगौ आरो मोजां फैबोला माने मान सन्मानखौ मोनो आरो मोजां थायाबा आरो मान सन्मान होनाय अनजिमा फरायनायाबो गाज्रि जायो बेनि थाखायनो आं खावलायबाय जे कमप्लिट टिचार स्टाफ मोजां गानना फैथोंसै फैनानै जेन इजे बिसोरखौ नुब्लासो मोजां गानना फैनानै जे स्कुलाव जनाय फरायनाय मोजां जागोन आरो नहालिबा फरायनायाव इन्टारेस्ट जाना जायो दा बर्तमाने आं फार्स्ट हाई स्कुलाव थांबाय जायगाया दुलिगाव आरो टिपकाया थांबाय हाई सेकेन्डारि थांबाय दा सिनियर सेकेन्डारि फैबाय दा नायनानै फराय मथा-मथि मोनसेबो थिग मोनाखै आरो खिन्थु मोनसे थिग मोनाखै माने जिखुनु जा एलिगेसना जागाया थिग दङ खिन्थु जिफोर बिल्डिं बा माबा दङ बेफोर खिन्थु मोजां जायाखै खारन गावनाय गौनाय आरो लगते जनाय जायगाफोर मोजां जाखाया आरो बेनि थाखायनो उसुबिदा
आं खावलायगोन जोंहा परिबर्तन नायदों मोजां खालामनो सेस्था लादों दा चिफ साराथ' बहुत सेस्था लागासिनो दङ दा एइबार बोसोरावसो मोजां जाबाय थांनाय बोसोरनिफ्राय जानो खालि क'क्राझारनि नामानो एकदम दै सिङाव दंमोन दा मोजाङाव फैनानै दा एसे बुंनो हानाय जाबाय जे क'क्राझाराव दा बिबार पास फैदो चिराङाव पास फैदो होननानै बुंनो हायो दा बिनि बायदि टिपकायोबो जे आंनि समस्थिया जे आं जि समस्थिया आं गाज्रि नियम हिसाबै पर्बत जिल्लायाव मोजां जानाय लुगैदों आरो माने पर्बत जिल्लानिफ्राय जे गथ'फोर मोजां ओंखारना लांबा मोजां पास खालामबा दिनै स्टेन्ड खालामबा आंबो गोसोआ मोजां जागोन आरो बुंनो हायो जे आं बेयाव नियम दंमोन गाज्रि नियम बहुत फरायदों मोजां जादों आं चेकआप खालामबाय मोजां दं होनना बुंनो हायो दा आं नायबाय दा नायनाय दा टिपकायाव थांदोंमोन दा हाई सेकेन्डारियाव थांदोंमोन थांनाय दा दिनै खिसारि बानायदो दा सोंनायाव बुंबाय जे इयाव खाथियाव खुनु मैगं मोना बायनोनो मैगं मोना दखानबो गैया गिदिर हाथायबो गैया बिनि थाखायनो दिनै खिसारि बानायदो होनबाय दा दिल्ली बानायना मा इखौ सोंबाय बोले माब्लाबा बानायनो थाखाय कन्डिसन जायो माबा जायो सबजि मोना जायो बिनि थाखायनो जों बानायो खिसारि बानाय होनदो खिसारि थिगानो बानायदो बानायनाया खिन्थु जों जानानै नायाखै नायाबाबो नुनाया एसे मोजां नुदो आरो बेखौ बुंदो जेसे इयाव हेल्पार दङ बिसोरखौ मोजां साफा लाखिनानै गथ'फोर दिहुननांगोन गथ'फोर जे बेमारजों जाया बिनि थाखायनो बेखौ खावलायदों